जुब अखा हालायबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै बयलार बेदर एवगासिनो आंहा जालायनोसै ओमफ्राय हारसिंनो नै खान्थाल जादो रावबो लोगो गैया। हेलौ गाइस खुलुमबाय बयखौबो दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसे बरायहरनाय जाबाय लोगोफोर नै न' सिङाव बेसे थाबाय थानो बाहेरखै आङो अलपमान ओंखारबोबाय थाबाय थानो बाथारबाय ओमफ्राय नानिखौ बाबुनो होबोदों आं ओमफ्राय नै फोथारखै अलपमान नायनो फैदो माबायदि हाल साल फोथाराव माने गायनोखौनोथ' हायाखैनो मानसिफ्रा दै गैयैनि ओमफ्राय अखाबोथ' ओरैनो हाजिरांलाय हालाय बिदिनो जागासिनो आरो ओमफ्राय ओरैनो बेरायनो फैबाय दसे ओमफ्राय जा मोजां नाङो ना बेबायदि अखा हाबा लामा लामा साथा हमनानै बेरायनो इन्टारेस्ट मोनसोयो आरो ओमफ्राय दा ख्रिब ख्रिब हागासिनो दं फुं माने दहयथ' बाय गोसायैनो हादोंमोन आरो ओमफ्राय फुंनिबो जाखां लोंखां लाबाय फान्थाव भाजा बादाम भाजा बिलाहि बिदि जाखांबाय ओमफ्राय लामाखै दसे ओंखारबोबाय आङो नायलांबाय थादों। दिनैनि जानायनि थाखायनो माइरं दालि बादाम होनानै आङो सुस्रना लाबाय इखो फोरानबाय ओमफ्राय नैयाव गुसु जाबाथाय मिक्सियाव पिसनाय फिसाजोनि जानाय नै दिनैनि ताजा खबर आरो लोगोफोर सानदे दिनै हेपि सानदे ओमफ्राय नै नायदो बोथोरा बोरै जादों खोमसि जाबोदों फिसाइखे आंहा जि बाहेराव होदोङो लायनोसै इउ हाबाय बेरथो अखा हाबाय मबाइलाव दैया हाबजोब्बाय अखा हाबोदो नै फुरा खोलाहा सोनाबनिफ्राय जाबोदो सोनाबनिफ्राय गुबोदो नायदो थान्दा जासिगोन जा बायदि अखा हाबोबाय अखा गैया गैया दाखारबाय थागोन ना मानसिफोरा नै अखा हाना होबाय एबार गायनो ओमफ्राय दै अलप जालायबा गायनो हालायसिगोन एसेबां अखा नै मबाइलाव दै जिजोब्बाय आगासिनो ग्राम ग्राम जोब्बायहाय मबाइलाव दै हाबबाय नै सिखो लांजोबनोसै मबाइलाव दै हाबजोब्बाय बाबरे बाबरे बे भिडिअ'आ माने मैयानि दै लोगोफोर माने आङो ओरैनो सानसेयावनो बानायजोबा नालाय माब्लाबा माब्लाबा ओमफ्राय आङो माब्लाबा अलप बानायजोबना आं दोनो आरो बेखौनो जमा खालामनानै होयो ओमफ्राय नैयो मैयानिनो ओमफ्राय नै सोरांलायबाय नालाय उथिनानै फुंनि खामानि दामानि मावलायनोसै ओमफ्राय न' दुवारसिनि मोखां होरि सुना लाखांबाय आरो आङो ओमफ्राय ओंखाम खालायनायखौ देखालायबाय ओंखाम खालायखौ गारैनि ओमफ्राय अखाबो ओरैनो ख्राब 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 हागाबाय दं आरो ओमफ्राय नै मैया हरनि कुकार दङ बेखौ सुना लानोसै सुखांनानै ओमफ्राय आरो न' दुवार सिबनोसै ओमफ्राय बोथोरा नायदो माने मैया माइफोरखौनो माने मोजाङै गायनो हायाखै मानसिफ्रा माने दैया रानहोलांदो ओमफ्राय गन थुयै थुयैसो माने गायनो गोनां जालायदो आरो नै ओमफ्राय अखा अलप हाना बाय जादोङो फुद्रुन जादोंहाय नै दिखांनायानो बोरैबा ओमफ्राय सिखारनानै दा माने मेगनानो उन्दुनाया आंना बुलब बुलब जालायदो दिनै लेट जादों उन्दुना उथिनाया आंना ओमफ्राय दा साहा लोंनाय माबा बानायनोसै ओमफ्राय नै सुजि एवनो नागिरदों आरो लोगोफोर आङो सुजियालाय रुबाय ओमफ्राय बादाम होबाय रुनायाव होनानै बादामखौ एवग्रोना लाबाय आङो एखे माने माबा थिखांनायानो थिग जायाखैसोहाय लोगोफोर नै सुजि कापसे होना लाबाय आङो लानानै मोदोमफ्रु लाबाय ओमफ्राय नै खोजा फारसेथिं गाइखेर साहा लोंनो लुगैदोंना गाइखेर साहा फुदुंबाय सापात हरबाय होनानै ओमफ्राय फारसेयाव आङो दैखौ गुदुं खालामनानै सिनिखौ गलायना होनायो होमबा इजि मोजां जायो नंगौना नङा माबायाव सुजियाव होनो नागिरदो ओमफ्राय गुदुं खालामना गलायबाथाय होबा मोजां जायो आरो गथाखौ ओमफ्राय नै जानाय जाबाय नै होनाहाय होनोसै गलायनानै मिक्स ओमफ्राय नै बादामखौ होबाय ओमफ्राय आरो आङो दा घिखौ आरो सामुससे होबोसिगोन आरो होमबा मोजां जायो सिगाङावबोथ' होबोदोंमोन ओमफ्राय उनाव दा होबोबाय गलायना मैयानि जिखौ दिनै माने फुङावनो होना होदोंमोन आं बारदो रानस्रोसिगोन आरो ओमफ्राय मैयाबो हराव माने फेनदो होदों ओमफ्राय दा नै बोथोरा माने हानोबो हागौ आरो हाथो जेबो नङा नङा होमबा गायनाय फुनायफोरावबो दै नांगौ जादोङो ओमफ्राय दा स्कुलफोराबो खुलिबायानो गथ'फोरना बेलेग स्कुलना सिगांनो बन्द' होदोंमोन नालाय बिसोरना थाब थाबनो एगजामाबो जोबदोंमोन ओमफ्राय बिसोरनाथ' खुलिबायानो फुङावनो थाबनो ओमफ्राय सोरबा सोरबा थाङाखैनो आरो नायनुबोआखैनो खम नुदों ओमफ्राय नाथाय जोंहा बाबुमोना लेटै होदोंमोन ना एगजामाबो लेटै जोबदोंमोन बिसोरनिख्रुइ सिगां लास्टावसो माने एगजामाबो जोबदों ओमफ्राय बन्द' होनाय ओमफ्राय दा 6 तारिखै खुलिगोन आरो
बाबुनाबो स्कुला खुलिथ'वाखैनो ओमफ्राय बेलेगफोरना खुलिग्रोबाय बोथोरा थिगानो जा मोजां आरो ओमफ्राय नै बोथोर जाबा गायनो फुनोबो मोजां नाङोना बारस्रो दोमैलुलु इन्टारेस्ट नांलायो गायनाय फुनाय मजायानो आलाग जायोना लोगो नांनानै गायनो बा ज' खावरि जालायनाय मानाय गायनो थांनाय बिदिनो आंनाबो मैथाया माबा दामफाव भरा जाबोलायबाय एबार मुदुफुला नै फांसेनाबो थाइसे दोङो आंना लावज्रि जादों सिगांफोर माने बाय थुब्रु जाजादों मोजां जाबोदों लेवायानो थैनो नागिरला अबेबा थैदो नै मुलि होनायाबो बबावबा रानदो ओमफ्राय ओरै खावख्लाब खुख्लुब जादो नायलाय नै इखिनि गेजेर फुख्रिनिफ्राय दै सारनानै हालेवना होबावना गायसिगोन माइ मैया खोथिया दोनथ'दोंसो जोंहानिखौ गायसिगोन एबार बेलेगा न'आव गायनाय नंथ'ला सेन्टाराव सिजोबना हनै सलारखौ आं माबाखांनाय बादिना एसे जाजोबना दङ अखा हादों मैया नै बाथौखौ फुरा साफा खालामना होदोंसै होननानै स्रां नुलायदों फुलानै नुदोंना सिरिलांजोबबाय गथ' गथानो अखा हादों नै एबारै मुदुफुला जा मोजां जाखांफिनदों अखा मोननानै फिथाइ थाइबोआनो गोलाव फिथाइ माबादों नै गोलाव जादों बोरैबा थैसोब्रब जादोंमोन ओमफ्राय अखा हाबाय थाना मोननानै खान्थाल जानो थाखाय नै आलु थाइनै लाखाबाय आरो आं लोगोफोर ओमफ्राय नै दानना लादों ओरैनो ओमफ्राय हारसिं रावबो गैया आरो लोगोफोर ओमफ्राय इखो खान्थालखौ फिथाइखौ नुनानै आङो हासबेन्डखौ गोसोखांलायबाय माने इथाबासो माने खान्थाल भाजा जाबाय थायोमोन जोङो ओमफ्राय दा दिनै आङो न'निफ्राय मैया लाबोदों आरो ओमफ्राय खान्थालखौ गोथाङै जानोसो मोजां मोनो नालाय ओमफ्राय नै मैया लाबोदों ओमफ्राय मैया जानाय जाया ओमफ्राय दिनै मोनहांनाय हेन जानायखाय गोदै दैसुब मोजां जादों आरो जानो बरिया मार गोनां जादोङो दा आरो खान्थालाबो जोबजोबानोसै नालाय माने लास्ट ना खान्थालफोराबो जोबजोब्बाय ओमफ्राय जानो मोजां नाङोना इफोरबायदिबा ओमफ्राय नै हारसिंनो जागासिनो दङ असलियाव जनानै आङो लोगो ज' थाबासो जानोबो इफोरबायदि मोजां नाङोना ओमफ्राय हारसिं माने इन्टारेस्ट नाङा मोनो आरो थेवब्लाबो जाबाय लोगो गैयाबो आरो हारसिंखा नालाय बहाथो अबनि मा लोगो लाबोनानै जानो नङा होमबा ओमफ्राय नै बिदिनो गोलावैनो थुख्रा माने खर'खौ बिजौनिखौ दानख्लाबनानै लाबाय आङो ओमफ्राय जालांबाय थानोसै नायलांबाय थादो होमबा नोंसोरबो खान्थाल जानायखौ आंनि गोथावमोन खान्थाला हले मोजां जानो